खुलुमबाय। दिनै 23 फेब्रुआरि 2024 शुक्रबार। आसामनि सासे सेंग्राया बेंगालुरुआव गारिजों सौजानानै थैदों। जेब्ला सेंग्राया गावनि डिउटियाव थांगासिनो दंमोन अब्लानो लामा ससेयाव बे जाथाया जादों आरो गारिया टेंकार गारिमोन। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय नाजमुल हुसैन बरभुइया, 22 बोसोर बैसोनि, काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय इन्ड'-बांलादेश बर्डार काटिगड़ा हारिनगरनि थागिबि। नाजमुलआ नखरनि रां-रुफानि जेंना, रां-रुफानि आंखालनि थाखाय थांनाय 2 बोसोर सिगां बेंगालराव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन आरो खामानिखौबो मावगासिनो दंमोन। सनितपुर जिल्लानि गंसे बर' नखराव दुखुनि जोमै साग्लोबदों। तिनसुकियायाव खामानि मावनो थांनाय सासे बर' सुबुङा हरखाब गोमादों। चन्दन नार्जारी मुंनि बे बर' सुबुङा गोमादों। चन्दन नार्जारीखौ आलफा आरो NSN उदखारि आफादनि लांखारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय उत्तर मटंगायाव जिनाहारि खालामनो नाजानाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। गंसे नखराव सासे दुथां सुबुङा रावबो गैयैनि खाबु लानानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, नाथाय हायासै। गामिनि मानसिफोरा हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शफिउर रहमान। हरनि समाव जेब्ला गथ'नि बिमा आरो बिफाया कीर्तन नायनो थांदोंमोन अब्लानो शफिउर रहमाना बे जाथायखौ खालामनो नाजादोंमोन। उनाव हिनजावसा गथ'आ होसिख्रावनायाव गामिनि मानसिफोरा बेंखननानै सेंग्राखौ हमनो हायो। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेलतलानि सार्भे चन्दननगराव सासे 12 थाखोनि फरायसा गथ'आ CBSE एग्जाम लिरनो गोनां फरायसाया सेथि आनजादखालिनो गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। फ्लेटनि रुम सिङाव दौलें लानानै गथ'आ बे जाथायखौ इनाय खालामदों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय मयुर गस्वामी। थांनाय 10 थाखोनि आनजादाव बिथाङा 5थि पजिशनाव आवग्रिनो हादोंमोन आरो बेनिफ्राय गांसे सुइसाइड नटबो मोन्नाय जादों। मयुर गस्वामीआ फ्लेटआव गावनि केयारटेकारजों थायोमोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नगाव जिल्लानि सिङाव थानाय कामपुराव फ्लाइअभारनि खामानि सोलिबाय थानायाव सासे खामानि मावग्रा लेबारआ फ्लाइअभार सानिफ्राय हरखाब गोलैनानै थैदों। लकेलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला खामानि सोलिबाय थानाय साइडआव जेबो सेफटि गैयामोन होननानै बुंदों। थैनाय लेबारनि मुङा जाबाय दीपांकर। दा बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। यमुना दैमा दिल्लीयाव 4 हौवासा गथ'फोरा बुरारि ओनसोलाव दुगैनो थांनायाव 4बो गथ'फोरा दैयाव गबनानै थैदों। थैनाय 4 गथ'फोरा 10 थाखोआव फरायगासिनो दंमोन। गथ'फोरा न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। उनाव गथ'नि नखरनि मानसिफोरा न'आव थांफिननायाव पुलिसनो केस होनायनि उनाव आरो गावसोरबो नागिरलाबायनायाव नखरनि मानसिफोरा नागिरै यमुना दैमानि सेराव थांनायाव बिसोरनि गस्लाफोरखौ नुनानै जाथायखौ मिथिनो हादों। गंनै गारिनि गेजेराव गिथाव बाथाव जाब्रबथाय जानानै हरखाबै अर जोंखांदों। आन्ध्र प्रदेशनि प्रकाशमाव गंसे अट' रिक्सा गारिया गुबुन गंसे गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै हरखाबै अर खामदों आरो बे अर खामनाय जाथायाव 3 सुबुङा जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय वेंकटेश्वरलु, सीना वेंकटेश आरो श्रीरामुलु। आसाम पुलिसआ हाथिगाव ओनसोलाव अपारेसन खालामनानै 5 ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय ड्राग्सबो बोखांनो हादों। हाथिगाव पुलिस आरो बशिष्ठ पुलिसआ जथाय अपारेसन खालामनानै बिसोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय महिदुल इस्लाम, निजाम उद्दिन आरो नुरुजा बेगम आरो गुबुन 2 दायनिगिरिफोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। इन्ड'-बांलादेश बर्डार साखाथिनि मानकासाराव BSFआ आयेननि बेरेखा मोसौ फालांगिरि खालामग्रानि सायाव गुलि गावनायाव गुलिया दायनिगिरिनाव नांदों आरो दायनिगिरिया जिउ गोमादों। थैनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शाहिनुर इस्लाम, 26 बोसोर बैसोनि, मानकासारनि सिङाव थानाय सारकुकुरमारानि थागिबि। साउथ इन्डियान सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि राकुलप्रीत सिंह बिथाङा एक्टर, बिजनेसमेन आरो फिल्म प्रडिउसार जेकी बागनानीजों जुलि जाबाय। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।